खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय दासो मोजां जादों एडिटआ बेबायदि सुपार एडिट खालामनांगौ बेबायदि सुपार एडिट खालामनांगौ बेबायदि दा मियानिया जायाखै मियानिया लंथं लांथं एडिट बनायना मा बेबायदिब्ला आं केस होगोन बेबायदि लंथं एडिट खालामग्राखौ आं बिखौ केस होगोन मिथिदों ओइ उन्दै उन्दै गथ'फोरा नुबाला मा जागोन मा खोनागोन मा नुबाला आहासो दाय जागोन उन्दै उन्दै गथ'फोरा बेबायदि लंथंनि फट' गाज्रिखौ नुबाला सोरहा दाय जागोन दे बुं आंहासो दाय जागोन बेनिखायसो बेबायदि फट'आ मोजां जादों बेबायदि सुपार एडिट खालामनांगौ बेबायदिसो खालामनांगौ मा लंथं लांथंनि एडिट खालामनाय जाखो बेंग्रालै जाम्बाफोरासो बिदि बेंग्राफोरा जाम्बा बेंग्राफोरासो बिदि एडिट खालामो जाम्बाफोरासो बेंग्राफोरासो बेबायदि लंथंनि एडिट खालामो लाजिया नामा दासो बिदिसो एडिट खालामनांगौ बिसो मोजां जादों दायो बेबायदियासो सुपार जादों दाखानायाबो मोजां जादों दिनैनिया मोजां जायाखै दै मियानिया मोजां जायासै बेनिखायसो बेबायदि सुपार एडिट खालामनांगौ बेनिखाय मियानिया जायाखै फट' एडिट खालामनाया मा लंथं एडिट बेलाय नोंखौसो केस होगोन आं लंथं एडिट खालामग्राखौ गासैसो इसा फुरान जानाय एडिट खालामदों आरो जाम्बाया खर' मानदों बिराद जाम्बा मानसि फुरान नुजानाय एडिट खालामदों लंथंनि नोंहा खर'आ ब्रेन गैला गावखौबा बै मालायखौसो दाय होनानै नोङो बरबाद खालामदों आंखौसो बरबाद खालामदों नोङो आंखौसो बरबाद खालामदों बे एडिट खालामग्राया मिथिदों बैजों आंजों बै जरायनाया बिदि जायाखै ओरैनो बेबायदि लांथंनि एडिट खालामनाङा बुजिबायना आं बिदिखौ आं केस होगोन बेनिखाय दायो फट' एडिटआ दायो बियो मोजां जादों बेबायदिसो एडिट खालामनांगौ बेबायदिया सुपार जादों दे फंबाय आं नोंखौ हामथारबाय दे बेबायदि फट' एडिट खालामनायनि आरो लंथंनि एडिट खालामनाया मोजां जायाखै आं रागा जोंदों मा लंथंनि बेलाय लाजिया नामा लंथंनि फट' एडिट खालामो नामा लाजिया नोंहा पापि मानसि जाबाय नों मालायखौ लंथंनि फट' एडिट खालामनाया नों पापि मानसि जाबाय नोंहा नोरगाव थांगोन दा नोङो इसोरजों अराव सौजागोन नोङो इसोरजों अराव सौजागोन नों मालायखौ लंथं बनायना नोंहा पापि जाबाय आंहा पापि गैया बुजिदों नामा नों पापिखौ मा बुङो बे पापिया मा पापि माने मा पापि माने बुस्थु मावनाय सिखाव खावनाय ओमफ्राय मालायखौ दाय होनाय बेखौनो पापि होनना बुङो मिथिदों नोङो मालायनि फट'खौ लंथं एडिट खालामनाया नोंहा मोजां जायाखै बेबायदियासो मोजां जादों बेबायदिसो एडिट खालामनांगौ बेयो सुपार बेयो गाज्रिनि नङा बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो जाहाथे आं गोदान भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लादो जय बर' हारि जय